माइब्रा ओंखाम चावल बड़ा चावल। हेलो एवरीवन, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। भिडिअखौनो बानायनो मोनथारलालै लोगोफोर दाना खामानि बेस्थ'नि थाखायनो। नै दा आङो बारियाव खख्लिं बिबार बारबाय नालाय दा बेहायनो मुलि सारनो होननानै फैदों आरोना। नै बिबारा बरिया बारहांबाय खख्लिङा। बैथिंबो गायजोबदोंमोन, बबेबा थैजोबबाय, बबेबा थांबाय आरो। लबार गेजेर गेजेर गायना होदों। लबार बिफाङाबो बरिया जौबोबाय नै, मानसिनि जौसिन जालायबाय। ओमफ्राय नैबेहाय मैगं गायदों एसे, मुला। नैबेथ' बिराद गोजौ जाबाय नै फांसेया। दा बेहाय सारजोबनांगौ मुलि, आरो होजोंहायबो दंबावो, सारजोबसै र' दायो फिथाइ जानायनि एसे। नङाबा बिराद एम्फौ जायो खख्लिङा, एम्फौ सुयोना। हाजिराफोरनो साहा हैनानै फैग्रोनि र', माइ हागासिनो दं होजोंहाय। लोगोफोर, जों माने हाम्फेजों आंजों दा साहा होनो होनना फैदों आरोना हाजिराफोरनो। हाजिरा लादों नालाय। हाम्फेया नै खारलांबाय, लुना होनबा हो। अबाव खारलांदों नोङो? नै हागासिनो दङ, मैया खावसे हाबाय। माइआनो जाथाराखै, नैबे सेस खामला बिबारानो थैजोबदों नै माइआ। मा मावनानै जागोन बिदिबा। नै हागासिनो दं नैथिं। जोबसिगोन, बारा बुरजा गैला। माइआनो बारा जायाखै आरोना, रानजोबदों माइआ नैथिं। साहा लाबोदों दा बिसोरनो, साहा जलफान। माइब्रा ओंखाम एवदों आरो ओमफ्राय बेखौनो दा लाइ बिसिदों बेयाव होनो होनदो, बेखौ होनो रायज्लायनोथ' रोंखायानोसै। ओइ घन्टा अफ कर बे। टाइमा एसे बारा जागुलायबाय दिनै। माइब्रा ओंखाम चावल बड़ा चावल। मानि नी जलफान जानो नागिरदों आरो दा ना रे। কি কয় এইটো? হা? জলপান। जलपान লাগে ना? ओमफ्राय रानना होगासिनो दा र' सारान। नै धनिस्किया मबाइलाव नायबाय थादों बियो, दाबो उन्दुनो ओंखाराखै। जा दुब्लि बारियावसो दंफैयो, बारियाव। नै मैया जों बेखौ धनिस्का बिबैजों आंजों साफा खालामनानै जावग्लिनानै मैगं फोदों आरो, जागोन ना जायाथाय। ओमफ्राय फान्थाव फुलिबो गायफैदों। बैथिं बेलाहि फुलि दं, बैखै बैयाव। ओमफ्राय धनिस्का बिफाया नै मा खालामनो नागिरदोंथाय। अबाव मा खालामगोन नोंलाय? अबाव सारगोन मुलिखौ? खख्लिं मुलि सारनो नागिरदों आरो ना। माइबो हादों, हाजिरा लादों। ओमफ्राय दिनै मा होनो, दिनै जोबसिगोनदां ना माइआ। ओमफ्राय माइब्राजों जोसाजों दंबावो आरो हानो, मोनथ'वाखै। दायो 12था जाबाय नालाय ओंखाम जानो थांजोब्बाय। खामानि दायो माइ हाखांबासो, मारा हाखांबासो खामानिया स्र' जासिगोन। नै बिथाङा सारगासिनो। जोबसिगोन नामा? सारखांजोबसिगोन। नै बिबारा बिदि जाहांबाय खख्लिंनिया, जोब्बायनो। एसे दंबावो आरो बिनिया खख्लिङा बारा रज'जोबासै, ओमफ्राय बै हादानासो बांसिन रज'दों नै। आयौ आंनाव सारला हरदों। मुला मैगङा जाना बिहाव फोनाय। ओमफ्राय नै राबार बिफांबो दं आरो बेवहायनो एसे मैगं मोनजागोनदां होननानै एसे साफा खालामदों। जागोन ना जाया र'। बेलासिबो गायबाय, फान्थाव गोसोमबो गायबाय, फान्थाव गुफुरबो गायबाय। नै ओमफ्राय फिसाजोआ जोंना आयो जि गोदाव सोराव उन्दुथारदोंहाय। नै थाइला बोरायराययाव
साना लगायनायबो दंलायबावोसो धनुषका मेथाइ खननो रोंलायबाय दे खनलाय मेथाइ मोनजानायखाय मेथाइ खननो सानदों हा आंनो Terus Minggu jabung sih, pulau. Ada Indonesia budang kan nai, tegapar. Diनै हाखांबाय आरोना माइखौ ओमफ्राय जोसा आरो माबा दंबावो माइया जोंना जोसाजों माइब्रा दंबावो ओमफ्राय नै गुरलाब हरनांसिगोनलाय बिसनो बिराद बुरजा थांसिगोनलाय दिनै गुरलाबा আমাৰ বিপুলদা আছে এনে যাব আৰু এতিয়া মানে বজাৰত লাউ পানী খাবে না কি খাবে গাহৰি মাংস কিনিলে গাহৰি মাংস লাউ পানী খাম লাউ পানী বল পয়সা আজি লৈ যাবি না हमदर भी जाग लगे बाजार में और टार्निंकर बाजार में आज माल खाइक लगे ना रे माल खाइक लगे दारू पीक लगे और की खाइक लगे मैं तो थोड़ा जानबे मैं आदिवासी अलप जाने नांगौ नोंना कोने कम करছে सेदब खाबो ना लगे दे गर्लफ्रेंड बिलाट रिचार्ज बुराक देख लगे ना रे आखाबे दे बिया ओय मामा दैट हामा स्कट माहाजोना फैसा रानदों दे नि मालाय केতিয়াबा मातिले आइबा लागबो हा